नमः हे पुनः जगदीश्वर गुरु आइ आफा जिउ जमा नोंनो नुजानायाव गुन गोनां फिसा नुजायैयाव गुन गैयै गोथांजों थाबायनो गोरों रोङै हिनजाव हौवा जिउ जिबिखौ लानानै नों सासेनो नुजाथिनाय जोंमा आबुं महरै जेरावबो जेरैबो आबुं महरैनो गोसारनानै दङ। दिनै कार्बि आंलं जिल्ला नैबे हाजोआरि फोथाराव सेन्ट्रेल आबसुनि मिथिंखौ लोब्बा लाफानानै कार्बि आंलं जिल्लानि गासै जोंनि कसारि समाज आबोग हारिमु आफाद आबसु ज' जानानै मोनसे गिदिर कनभेन्सन खुंनो नागिरदों जाहाथे बेवहाय अरायबो आइ आफा रायजो राजाया बयबो गोसो गोरबोयै गोरोबथालायनानै मोजाङै बे हाबाखौ मावफुंलांनो हायो अरायबो गोजोनैनो थाङो। आं दिनै इसोरनि खाथियाव बेखौनो आर'ज गाबनानै आं दिनै नैबे खुन्थिया गायसननायाव जोंनि ब्रह्म धर्मनि नियम बायदियै जोङो नैबे इसोरनि नाम लानानै हांगार होनायखौ होनाय जानोसै जाहाथे अराय गोजोन जाथों। ओम भू ओम भुव ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् ओम आपो ज्योतिरस्य अमृतं ब्रह्म भुवस्य ओम पूर्ण ब्रह्म ज्योति ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनी जय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनी जय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनी जय। ओम सरासर ब्रह्मणि जय। ओम सरासर ब्रह्मणि जय। ओम सरासर ब्रह्मणि जय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। जोंनिया सारना होलांदो जों आवगायलांबाय थानोसै। आङो गिबियावनो दिनैनि बे सारखौ माने दिनै हाबाफारिखौ जागायलांनो थाखाय आं खावलायबाय। गिबियावनो नारेंखल बिख्रबनानै बिथांखौ जागायजेननो थाखाय आं खावलायबाय। आखाइखौ रायजोखौ थांबाय दे नरबाय था Wah, 5 liter.